Aduh, dam kaya. Ada jam dam kaya. 아니 또 보여줘 싶은 사람 하나 가야. 심지어 또 하신다 이런시나. Ayo. Alaga padaya B section ni arna. Bisorba kham damgan da janjiaw lanane da mabaidi jayo. Bitamoniखौबो नायनोसै arna. Da एसे मोजां खाना हो. Janjiया जलांगोनबो. Tuali. उदैखौ एसे बोखो माबा फिसा खालाम हांबो होननानै. होमबाना माबा जायो टाइट जागोन नै मालाय बिसोरा जि मोजां पजिसनाव थादों गोलैगोन Acikan kan. लोगोफोर नै बिसोरो जा बि ग्रुपनिनो आरोना बिथांमोनाबो जानजियाव लानानै दिनै दामनो नागिरदों माबायदि मोनदों जेबो प्रब्लेम गैया दा गैया गिलिर मोनदों नामा बारा गिलिर मोनाखै बारा गिलिर मोनाखै ना आथिं थेंसेया एसे स्टेन्ड खालामबानो जाबाय दै ओमफ्राय नोंलाय माबायदि मोनदों एसे गिलिर मोनदों ना दिनैसो फार्स्ट टाइम दा थिग दं दामनो हागोन बायदि मोनदों ना हागोन दे जोंहा जेरावखि थाङा मानो प्रग्रामफ्रावथ' बिदिनो दामखानांगौ ना उफाय गैया ओंखायनो बिदिबो सोलोंलांनांसिगोन नोंसोर दिनैनिफ्राय बिथिं दङ जोंहा नै हेफाजाब होग्राफोर जाबस्रिं जथा सिफुं दामग्राफोर दिनै गैया लोगोफोर माखासे फैयासै बिराद बुरजा दंबायमोन दा बिथांमोनाबो दामनो हादों आरोना दामनो हानाया जेबो प्रब्लेम गैया इजिखौनो मोनदों जेबोथ' प्रब्लेम मोनाखै ना जन्ना दामनो हादों दा गिलिरथ' मोनाखै गिलिर गैया ना थिगानो ना एसे मोननाया मोनदों जागोन ना दे दायो बोख्लायदो नोंसोरो लोगोफोर जोंहा बि ग्रुपआव लास्ट सानै दंबायो बिसोर सानैखौ दामहोना नायबावनोसै आरोना माबायदि जायो दे बानायना हो दे थाब खाना हो थाब खा नै लोगोफोर बिसोरनो बि ग्रुपनि लास्ट केन्डिडेटफोर दा बिसोरबो माबायदि दामो जानजियाव लाना नायनोसै जेबोथ' प्रब्लेम मोनाखै दा जेबो प्रब्लेम मोनाखै ना गिलिर मोनदों नामा एसे गिलिर मोनदों ना फार्स्ट टाइमाव बेबायदिनो गिलिर मोनगोन दा नोंसोरो खामखौ दामनोल' रोंबाथ' जानाय नङा नालाय नोंसोर बेलेगाव थांबा बेबायदिनो थिखोना दामहैनांगोन नोंसोर दे दायो मेथाइ दामना होदो दे दोंसे मोसाग्लांनायखौ मोसाग्लांनो दे लोगोफोर नोंथांमोना नुबाय जानांगौ जा बि ग्रुपनि लास्ट स्टुडेन्टफ्रा माबायदि दामदों दामनो हाबाय बिसोरबो दामनो हानायालाय इसेबां मोजां जायाखैमोन दामनाया बिसिना अबस्था गैला नै लोगोफोर खामानो गंसेबो अबस्था गैला नै सेस बिबु गजोब्बाय बिबु गजोब्बाय बिथिंबाबो अबस्था गैला दे बोख्लायदो दे बख'ना होदो दे अबस्था गैला लोगोफोर नोंथांमोना नुबाय जानांगौ जोंहा गनेशपुर गामिनि साफ्रोम लाइमोनफ्रा माबायदि खाम सिफुंखौ सोलोंनानै माबायदि दामखो
दिनैथ' खामखौ जानजियाव लानानै हरनानै दामनायमोन नालाय दा साफ्रोमबो हादों हाया नङा दिनैथ' नोंसोर जानजियाव लानानै खामखौ दामबायना ओमफ्रायो दा नोंसोर दिनैल' आं दामहोनायखाय दिनैल' दामनाय जागोन ना मालाबा मालाबा लाना दामगोन नोंसोरो मालाबा मालाबा लानानै दामगोन दामखानांगोन माने खामखौ जोङो दाबसेयाव थाङोब्ला ना माबा मोनसे प्रग्राम मोसानाय बा बबेबा जायगायाव थाङोब्ला जोङो जानजियाव लानासो दामखानांगौ ना जोङो उफाय गैया जानजियाव लानांगोन फाफ्लियाव लाबाथ' बियो दानजाखागोन खाटा जागोन बियो बेनिखायनो जानजियाव लानानै बियो दामथारनांगोन आरोना आरो बेयाव दामनोब्ला ओरैबायदि सांग्रां जानांगोन आरोना मानसिया खामखौबो नोजोर होनांगोन खामा मा अबस्थायाव दङ आरो खामनि दिरुङा मा अबस्थायाव दङ ना हरग्राया बेखौ नोजोर होनानै गावनो हारसिंनो मालाबा समाव खानांगोनबो बा गाव हारसिं हायाब्ला लोगोफोर ना लोगोखौ मोजां खाहोनांगोन आरोना आरो खाम खानाय समाव माबायदि एडजास्ट थाना होनांगौ बेखौथ' मिथिखाबाय ना दिनै एसेब्लाबो जेरै जों थायो बेबायदि अबस्थायावनो थानो नाङा एसे गोलाव हां बोनानै एसे उदैखौ फेसेबना लानांगोन दै एसे सिनस्रि बारहोनानै दिरुंखौ होना लानांगोन आरोना उनाव गस्ल' लांनानै बियो जानजि जराव थाहैनाय बायदि मिथिबाय जायखिजाया दिनैनि अनगायैबो नोंसोर सम सम दामबाय थाबानो जाबाय दै जानजियाव लानानै मिथिबाय होमब्लासो बियो जालांगोन हायाव दोननानै दामनाय आरो जानजियाव दोननानै दामनाय एसेबाबो फाराग जायो जोंहा ना एसेबाबो फाराग जायो माने गाबनाय रिंसारथियाबो एसे आलादा जायो आरो फारसेथिं माने जोंनि बुनाय खाम बुनायनि एसे एडजास्ट बे एसे आलादा जानो नागिरो हायाव दोनबाथ' जोंहा ओरैबो ओरैबो स्टेन्ड थाखाबायना खिन्थु जानजियाव लायोबा मा जायो ओरैबो ओरैबो लांदां ओरैबो लांदां स्टेन्ड गैया आथिंखौनो जों स्टेन्ड खालायनांगोन ना एडजास्ट खालामनानै बेबायदि आरोना मिथिबाय बाखि जोंहा नै सिफुं सुग्राफ्रा नायल' जाल' सिफुं सुग्राफ्रानो साबबाल'सै फारसेथिं खामाबो नायल' जाल' 6 जन ना 7 जनल'सै बिराद बुरजामोन लोगोफोर गाजोब्बाय